खुलुमबाय स्टुडियो दं आग्रा केस्ट्राम थियारि नोंथांमोनखौ बे समाव रंजालि बैसागु बोथोरनि गासैखौबो हामलायनाय गिबियावनो जासिग्रोबाय बे समाव नोंथांमोननो मोनसे राजखान्थियारि रादाब बड'लेण्ड बुब्लिया होनो नागिरदों बे समाव BTR नि खुंगिरि प्रमोद बर'खौ हाग्रामा महिलारिया गोख्रों बाथ्राजों बिथाङा सोंखारिनायखौ नुनो मोनदों बे समाव BTR गोजोन गोरोबथा 2020 मायथाइयाव BTR गोजोन गोरोबथा जादोंमोन आरो बे गोजोन गोरोबथाखौ लानानै बे समाव हाग्रामा महिलारिया गोख्रों बाथ्राजों बुंनायखौ नुनो मोनदों बिथाङा बुंदों जे BTR गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाया रावबो मिथियालासिनो थामहिनबा बिथाङा बुंदों जे BTR गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाखौ रावबो मिन्थियाखैमोन होननानै बाथ्रा बिथाङा बुंथिदों आरो BTR गोजोन गोरोबथा BTR Accord बे BTR Accordखौ प्रमोद बर'आ मिथिया होननानै बुंदों BTR Accordखौ प्रमोद बर'आ मिन्थिया होननानै बुंदों जायनि थाखायनो बे एकर्डआ भुल एकर्ड होननानै बाथ्रा बुंदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बेजों जेबोखौ मिथियावसो जाखानाय गोरोमोनब्ला बिदि नङामोन बे सुक्तिया मिथियावसो जानाय प्रमोद बर'आ मिथिखाया जेबो बे हिसाबै बे भुल सुक्तिखौ खालामखादों बिथाङा बुंदों जे BTR Accord बे एकर्डखौ प्रमोद बर'आ मिथिया आरो प्रमोद बर'आ मिन्थिखायनो बे एकर्डआ गोरोन्थि थामहिनबा भुल एकर्ड होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो बे बाथ्राखौनो लानानै बिथाङा बुंदों जे आसाम केबिनेटआव बेनि सोमोन्दै खनसेबो जिरायाखै खनसेबो रायज्लायनाय जायाखै अब्ला माबोरै BTR गोजोन गोरोबथा थामहिनबा BTR गोरोबथाया बे समाव इमप्लिमेन्ट जानो थामहिनबा मावफुंजानो होननानै बाथ्रा बुंदों बिथां हाग्रामा महिलारिया बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै दिनै आसाम केबिनेटआवबो पास जायाखै दिल्लीयावबो पास जायाखै माबोरै इमप्लिमेन्ट जानो BTR Accordनि सायाव मोनसे केबिनेट डिसिसन जानांगौ अब्लासो दा बे सुक्तिफ्रा बेनि दफाफ्रा जाफुंगोन BTR सुक्तिनि सायाव दिनैसिमबो आसाम गभर्नमेन्टआ केबिनेटआव सावरायाखैयानो बबे दफाखौ इमप्लिमेन्ट जाजानो लुबैदों बिथाङा बुंबावदों जे प्रमोद बर'आ बे समाव बे एकर्डखौ BTR गोजोन गोरोबथाखौ बिथाङा मोनथिया बेनि थाखायनो बे एकर्डआ गोरोन्थि एकर्ड होननानै बाथ्रा बुंदों बिथां हाग्रामा महिलारिया बे समाव बिथाङा बुंबावदों बे समाव गोख्रों बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारिया 2 दाननि उनावनो बिथाङा बुंदों 2 दाननि उनावनो BJP आरो UPPLआ गावस्रालायगोन बाथ्रा बुंदों BJP आरो UPPL राजखान्थि हानजाया 2 दाननि उनाव बे समाव BJP आरो UPPLआ गावस्रालायगोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां हाग्रामा महिलारिया प्रमोद बर'आ 2 मासनि उनावनो UPPL आरो BJP फाटाफाटि जाखाबाय 2 मासनि उनावनो रिजाल्टनि उनावनो UPPL आरो BJP फाटाफाटि जाखाबाय बे समाव हाग्रामा महिलारिया BTR गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि जे दफाफोर बे दफाफोरखौ माबोरै मावफुंगोन होननानै सोंथि खालामदों जेराव आसाम केबिनेटआव बेनि सोमोन्दै मोनसेबो रायज्लायनाय जायाखै खनसेबो बेनि सोमोन्दै रायज्लायनाय जायाखै होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बे समाव नोंथांमोना हाग्रामा महिलारि बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होबाय गोजोन्थों बेजों जेबोखौ मिथियावसो जाखानाय गोरोमोनब्ला बिदि नङामोन बे सुक्तिया मिथियावसो जानाय प्रमोद बर'आ मिथिखाया जेबो बे हिसाबै बे भुल सुक्तिखौ खालामखादों बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै दिनै आसाम केबिनेटआवबो पास जायाखै दिल्लीयावबो पास जायाखै माबोरै इमप्लिमेन्ट जानो BTR Accordनि सायाव मोनसे केबिनेट डिसिसन जानांगौ अब्लासो दा बे सुक्तिफ्रा बेनि दफाफ्रा जाफुंगोन BTR सुक्तिनि सायाव दिनैसिमबो आसाम गभर्नमेन्टआ केबिनेटआव सावरायाखैयानो बबे दफाखौ इमप्लिमेन्ट जाजानो लुबैदों प्रमोद बर'आ 2 मासनि उनावनो UPPL आरो BJP फाटाफाटि जाखाबाय 2 मासनि उनावनो रिजाल्टनि उनावनो UPPL आरो BJP फाटाफाटि जाखाबाय गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहु एन्ड ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं।
दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन। दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहु एन्ड ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभाइलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 600039878822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।